हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेल गासैखौबो फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दायो लोगोफोर नोंथांमोननि गोजोनथाव खौरां लोगोफोर पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनिफ्राय जोंहा गोदानै कन्ट्रेक्चुएल साख्रि हिसाबै नोंथांमोननि गोबां बुरजा भेकेन्सि ओंखारना फैदों लोगोफोर दा बेनिखायनो जोङो बारा गोबाव खालामा लोगोफोर जोङो बिनि एडभार्टाइजमेन्ट फाइलखौहाय नायगोन दा भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैफिनदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायजोबबानो जाबाय लोगोफोर गासैबो दा बेवहाय भेकेन्सिया गोबां बुरजा दं टटेल बेवहाय भेकेन्सिया 4508 जन दं दै लोगोफोर भेकेन्सियाहाय दा बेवहाय PMAY-G होनोब्ला नोंथांमोना मिन्थिखायो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण बेनिफ्राय महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट गेरेन्टी MGNREGA नि आन्दाराव नोंथांमोनाहाय इंगेजमेन्ट जानानै थानो हागोन लोगोफोर दा बिनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय दिनैनिफ्राय स्टार्टिं जाबाय दे लोगोफोर 22 तारिख फेब्रुवारिनिफ्राय बेनिफ्राय 22 तारिख मार्चआव जोबहैगोन दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ प्रसेस लास्ट डेटआहाय दा जोङो बेवहाय माखासे एलिजिबिलिटि क्राइटेरिया एज लिमिट जों क्वालिफिकेशन बेखौ नायगोन लोगोफोर दा बेवहाय फार्स्टआव दङ नै एक्रिडिटेड इन्जिनियारनि थाखाय नोंथांमोनाहाय पस्टआ दङ 290 जन पस्ट दङ 18 बोसोर जाथारनांगोन बेनिफ्राय 40 इयार्ससिम नोंथांमोना हागोन मान्थलि इनकाम नोंथांमोननि सेलारिया जाहैबाय नै 18,000 per month जानांगोन ओमफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेवहाय नायबानो जाबाय डिप्ल'मा इन सिभिल इन्जिनियारिंनिफ्राय थानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे कम्पिउटार एप्लिकेशननि डिप्ल'मा थानाय जाबावनांगोन दै लोगोफोर बेवहाय कम्पिउटार एप्लिकेशननि डिप्ल'माखौहाय बेवहाय मेनसन खालामनो हायाखै 1 year ना 2 years बेवहाय ना 6 monthsनि बिदों बेवहाय जायखिया नोंथांमोना सोलिगोन होनो हागोन बेवहाय दै लोगोफोर बेनिफ्राय ग्राम पन्चायतनि नै बेवहाय भेकेन्सिया 464 दङ बेनिफ्राय बैसोआ मिन्थिखाबाय बेनिफ्राय बिनि सेलारियाहाय पार मान्थ 15,000 निफ्राय स्टार्टिं जागोन बेनिफ्राय एनि ग्रेजुवेट नोंथांमोना हागोन दै लोगोफोर एनि ग्रेजुवेट होनदों ओमफ्राय बेवहाय माखासे नोंथांमोना डिप्ल'मा थानाय जानांगोन जाहैबाय 6 monthsनियाबो जायो दै लोगोफोर बेवहाय नै एग्जाक्ट बेवहाय लिरनो हाखादों 6 monthsनि कम्पिउटार सार्टिफिकेट थाब्लाबो नोंथांमोना एलिजिबल जागोन होननानै बेवहाय बुंखादों दै लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि ग्रेजुवेटआवहाय नोंथांमोननि मार्क्सआहाय 50% मार्क्स थानाय जाथारनांगोन 50%नि गाहायावब्ला नोंथांमोना हानाय नङा ओमफ्राय नै कम्पिउटार एसिस्टेन्ट दं फार्स्ट नम्बराव नाय बेवहाय 291 जन पस्ट दङ 15,000 निफ्राय स्टार्टिं जागायनानै मोनगोन नोंथांमोना सेलारिखौ ओमफ्राय ग्रेजुवेट पास जानांगोन बेजों लोगोसे बेवहाय मा बिदों नै 6 monthsनि बेयावबो कम्पिउटार सार्टिफिकेट बिदों दै लोगोफोर डिप्ल'मा बिदों बेनिफ्राय जोंहा ग्राम पन्चायत कअर्डिनेटरनि दं 462 था दं बेवहाय पस्टआ ग्रेजुवेट जानायजों लोगोसे 50% मार्क्स थानांगोन जाहैबाय आरो बेजों लोगोसे 6 monthsनि कम्पिउटार डिप्ल'मा सार्टिफिकेट थानांगोन टटेल 1508 जन दै लोगोफोर भेकेन्सियाहाय दा जोंहा बेवहाय एक्रिडिटेड इन्जिनियारनि थाखाय जोंहा STP-फोरा बेसेबां दङ पस्टआ बेवहाय टटेल नायदोनै लोगोफोर नोंथांमोनाहाय STP-फोरा जोंहा पस्टआ बेसेबां दङ टटेल 29 जन दं दै लोगोफोर बेवहाय नायबानो जाबाय बेनिफ्राय जोंहा बेवहाय दङ कम्पिउटार एसिस्टेन्टनि थाखाय STP-फोरा 29 जन दङ बेनिफ्राय जोंहा ग्राम रजार सहायकनि थाखाय 46 जन दङ लोगोफोर ओमफ्राय ग्राम पन्चायत कअर्डिनेटरनि थाखाय 46 जन दं दै लोगोफोर टटेल STP-फोराहाय दा बेवहाय लोगोफोर माखासे जोंहा एज एलिजिबल थायो नोंथांमोनाथ' मिन्थिखायो गासिबो जब्सखौनो एप्लाइ खालामा मानो जोंहा STP-फोराहाय 5 years एज एलिजिबल थायो नालाय दा लोगोफोर नोंथांमोना 45 yearsसिम एप्लाइ खालामनो हागोन दै लोगोफोर दा नोंथांमोननि मेन एग्जामाहाय जाहैबाय लोगोफोर राइट हेन्ड टेस्ट जागोन फार्स्टआव 75 मार्क्सनि फैगोन 1 मार्क मोनगोन मोनसे कुइसनावहाय बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दं 0.25 नै 0.25 दं दै लोगोफोर नेगेटिभ मार्किं बेनिफ्राय नोंथांमोना रं जायोब्ला 0.25 नोंथांमोनाव मार्क दाननाय जागोन आरो 0.5 मार्क पार कुइसन केरिं बेबायदि थागोन जाहैबाय दानगोन 2 मार्क्स रं जायोब्ला लोगोफोर कुइसनावहाय ओमफ्राय नोंथांमोननि साबजेक्टआ माखौ नोंथांमोना नायगोन बेवहाय होखादों डमेन नलेज कम्पिउटार प्रफिशियेन्सि लजिकेल रिजनिं एप्टिट्युड कम्प्रिहेनसन बेनिफ्राय नोंथांमोना नायनांगोन हिस्ट्रि दं ओमफ्राय कालचार एन्ड आसाम इन्डिया नायनांगोन जेनेरेल नलेज थाबाय बेनिफ्राय माखासे कुइसन थाबावगोन आरोखि कुइसनाहाय राइट हेन्ड टेस्ट नालाय OMR शीटनि जागोन दै लोगोफोर 2 hours नोंथांमोना टाइमिं मोनगोन बेखौ खिन्थाना होखाबाय ओमफ्राय 25 मार्क्सनि जाबावगोन राइट हेन्ड टेस्ट जोबखांनायनि उनाव भाइभा टेस्ट नोंथांमोननि 25 मार्क्स जागोन ओमफ्राय नोंथांमोनाहाय मोननैबो क्वालिफाइड जायोब्ला नोंथांमोनाहाय
नोंथांमोनखौ लिंहरगोन लोगोफोर शर्टलिस्टनि थाखाय बेवहाय फ्राय नोंथांमोनाहाय बेखौहाय जायफ्रा इडुकेसनेल एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरो माखासे बेवहाय एप्लाइ खालामनाय प्रसेसआवहाय माखासे नोंथांमोननि फरायनायनि माखासे प्रुफ नांगौ हिसाबै नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय नोंथांमोना एप्लाइ खालामबानो मिन्थिखागोन दा आङो बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानासै लोगोफोर दा बेनिखायनो आं बिदिखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आङो फ्राय खिन्थाहरखाबायानो मा खालामनांगौ दा जायफ्रा इडुकेसनेल क्वालिफिकेसन एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला नोंथांमोना कन्ट्रेक्चुएल जोबब्लाबो नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थाथ'नो हागोन दे लोगोफोर दा बेनो लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेट्सआहाय नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे जेसे हायो एसेनो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना चेनेलखौ बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट भिडिअस मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ फिन खेबसेबाव गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनलायगोन थेंक इउ फर वाचिं सि इउ एगेन एन्ड टेक केयार लाभ इउ अल